जासिबाय। दिनैहाय 12 नं चिरांदुवार समस्टिनि सिङाव जोंनाव गासै 10था प्राइमारि कमिटि दङ। बे 10था प्राइमारि कमिटिनि गेजेराव दिनैहाय जोङो आस्राबारि, रुनिखाथा, थाइखाझरा आरो खुंग्रिं बे प्राइमारिनि सिङावहाय जोङो बिटिआर सरकारनि जोंहा आसनि हिसाबै, स्किम हिसाबै जोङो जायफ्रा जि दाग्रा दा बिथांमोननो जों मोनसे खुन्दुं राननायनि जे हाबाफारि जों बेखौ लादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बिटिआर सरकारा दिनै गोबां आसनि लादों। दिनैहाय जोङो मिथिगौ, 35थासोनि बारा बेबादि फ्लेगशिप प्रग्राम बा मिसन बा स्किम लानानै दिनै जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव प्रमद बर' बिथाङा दिनै बेबादि आसनिखौ लानानै रायजो राजाफोरनिसिम मोनसे बेबादि सौहैहोनायनि बेबस्था बियो जागासिनो दङ। दा बेनि गेजेराव जोङो मिथिगौ, गियान सोरां बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, आलारि सोरां बिथांखि, आइ अनसाइ बिथांखि, गोबां बेबादि आसनिफोरनि गेजेरजों दिनै रायजो राजाफोरनिसिम बेबादि हाबाफारिखौ जोङो होनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो दिनैहाय नैबे जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जोंहा गोरिब गुन्द्राफोरनो बे जायफ्रा दिनैहाय नोङो बोथिसे ओंखामनि थाखायनो गोबां जेंनाजों भुगिनांनानै दङ, दा बैसोर गोरिब सुबुंफोरनो जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय जे खुन्दुं राननायनि जे हाबाफारि बे सोलिबाय थादों। आरो जोंहा दा बावैनो जोङो साइकेल राननायनि हाबाफारि बे सोलिगोन। आरो बिनि उनावहाय जों अमा, बोरमा, दाउ बेबादि राननायनि हाबाफारिया सोलिनो नाजागासिनो दं बा बेखौ जोङो मावफुंनो नाजागासिनो दङ। आरो बेखौ जोङो लांबाय थानो थाखाय जोङो दिनैहाय खामानि मावगासिनो दङ, जों बेखौ बुंनो हायो। जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार समस्टिनि सिङावहाय गासै 1600 जोंनि मुलाम्फागिरिफ्रा दिनै खुन्दुं मोननो हानायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों। आरो बिथांमोननो दिनैहाय जोङो गिबि सान हिसाबै मोनब्रै भिसिडिसिआव रानबाय। जों गाबोनबो बेखौ राननायनि बेबस्थाया खालामनो थांगासिनो दं। बिथांमोना बेसादफोरखौ मोनखांनायनि उनाव फाननानै जायो, बिथांखौ मा खावलायगोन बे? जों बेखौनो खावलायगोन मुलाम्फागिरिफोरनि बिथांनिसिम जे जाय बिथांमोना दिनै जेखि आसनिखौनो मोनाथों मानो, बे आसनिखौ जाहाथे मोननायनि गेजेरजों जाहाथे जोंनि न'खरा बियो मोजाङै दैदेनजायो, न'खराव जाहाथे सोलिनायनि बेबस्थाया जायो, बेखिनिखौ जोङो खावलायगोन। आरो जायफ्रा दिनै खुन्दुं मोनदों, बे खुन्दुं मोननायखौ जाहाथे खुनु बाजाराव फाननायनि बा सोरनोबा बेबादि माबा मोनसे रांजों फाननायनि जाहाथे थासारिखौ खालामा, बेबादि जाहाथे हाबाफारिखौ लाया, बेखिनिखौ जों खावलायगोन। जाहाथे बिनि गेजेरजों न'खरनि जे गाननाय जोमनायनि जे जेंना, बेखौ दानानै जाहाथे न'खरनि जेंनाखौ फोजोबनो हायो, आं बेखिनिखौ मुलाम्फागिरिनिसिम आं खावलायनाय आं थागोन। बेनि गेजेराव बबे भिसिडिसिनि आन्दाराव राननाय जादों? दिनैहाय जोंनि 14 नं चिरां दुवार समस्टिनि सिङाव थानाय जा आस्राबारि, रुनिखाथा, थाइखाझरा आरो खुंग्रिं, बे मोनब्रै भिसिडिसिनि सिङाव जों दिनै बे खुन्दुं राननाय जे हाबाफारि, बेखौ जों दिनै खालामगासिनो दं।